फार्स्ट राउन्डआ थांबाय फार्स्ट राउन्डआव जोङो UPPL दलनिख्रुइ 90टा भटआव बांसिन मोननानै दङ फार्स्ट राउन्ड बे आरो उनाव उननि राउन्डआव मा जायो बेखौ जों नुसिगोन दा मोजां जायखिजाया जोङो जेरावबो बारिदों आरो भटआ देरहानोथ' गेलेदों इबार जेननायाव गैया इबार देरहागोन आसाबादि गभर्नमेन्टआव फैनो थाखाय नाजादों बयबो कर्मीफोरा 5 बोसोर जिहेतु जों बिरोधि हिसाबै दंमोन खामानि मावदों ग्रासरुट लेभेलाव बे हिसाबै आसा खालामदों जोङो सरकाराव फैनो हागोन दा बे बुब्लियाव जोङो नुयो हारसिङैनो दानो हागोनखौ जों नुहुरदों 21-22टा बे एखेबारे खमैबाबो आरो खमै लायोबाबो 21टा 22टा फैयो आरो आंनि हिसाबाव आरो आं निजा हिसाब खालामदों मोनसे 21टा 22टा फैयो आरो बे हिसाबै आसाबादि हारसिंनो खुंनो हागोन टेम्पु माने आंथ' दोङो ना नैबे मुसलपुराव आं दोङो बयबो दोङो जों बयबो दोङो रावबो थाङाखै जोंनिफ्राय ओरैनो सोरबा बांसावनो हायो रावबो सासेबो बिजाथि जेरावबो थाङाखै मुसलपुरनि बाहेराव दा नैबे काउन्टिं सिङावनो दोङो जों बयबो दा आरो नैबे हलाव दोङो रावबो थाङाखै दा बिदि मोनदों मोननायनि थाखायनोथ' जोङो बांसिन भट मोनदों फार्स्ट राउन्डआव जोङो मालाय दलनिख्रुइ UPPL दलनिख्रुइ जोङो 90टा बांसिन मोननानै दोङो दा आरो सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड बारायनो हागोन बारायनाय आसा दोङो